खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी आरो बे समाव उदालगुरि जिल्लानि अर्जुन नार्जारी थामहिनबा लाइमोन समाज सिबियारि अर्जुन नार्जारी बिथांमोननि हान्जानि मोनसे मोजां हाबाफारि आरो बे मोजां हाबाफारियानो जाहैबाय दायो गोजां बोथोर सफैबाय आरो गोजां बोथोराव बयनोबो गोनांथि जायो गांसे गुदुं कम्बल जिनि नंगौ बेखौ नोजोर होनानै अर्जुन नार्जारी बिथांमोननि मोनसे हान्जाया नखर नखर थांनानै दुखुथिया गरिब नखरनि एबा गरिब नखराव थांनानै कम्बल रानना होदों एबा गुदुं जि राननानै होदों अर्जुन नार्जारी मोननि मोनसे हान्जाया आरो बे समाव बयनोबो गोनांथि जायो गोजां बोथोराव कम्बल एबा गुदुं जिनि गोनांथि जायो बे गुदुं जिनि गोनांथि जानायखौ नोजोर होनानै दाब दाब ओनसोलाव उदालगुरि जिल्लानि माखासे मानि ओनसोलाव नखर नखर हाबनानै बे समाव अर्जुन नार्जारी मोननि एबा अर्जुन नार्जारीजों लोगोसे बिथांमोननि जा माखासे सोद्रोमाफोरा बे समाव कम्बल रानदों कम्बल राननायनि गेजेरजों बेफोरबायदि गरिब नखरनियाव आरो जाय नखरा गांसे कम्बल बायनो थाखाय एबा ओंखाम बोथिसेनि थाखाय साननो गोनां जायो बैफोरबायदि नखराव थांनानै अर्जुन नार्जारी बिथांमोननि हान्जाया कम्बल राननायजों लोगोसे आरो माखासे ओनसोलाव आरोबाव राननायनि खोथा होबावदों अर्जुन नार्जारी बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला दुखुथिया गरिब नखरनियाव कम्बल राननायनि गेजेरजों माबायदि समाज सिबिनायनि बाथ्रा बुंदों अर्जुन नार्जारी बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लादिनि गिबियाव दिनैनि नैबे दिना दिनै 10 तारिख जों बिराद मोजां मोनसे थांखिनाय हाबाफारि जों मोनसे मावफुंनो हानानै जों बिराद गोजोननाय मोनदों जोंनि उदालगुरि जिल्लानिफ्राय जोङो 10 जनसो सेंग्राया 10 जनल' नङा 11 जनसो सेंग्राया जोङो नैबे गोजां बोथोरनि बे बोथोरखौ जोङो थांखिनानै जों एसे फैसा खांनानै कमियाव जों 50 जनसो बारा नङा दे 50 जनसो जोङो मानसिफोरनो कम्बल गांसे बायनानै जों मदद होनो थाखाय मोनसे जों हाबाफारि जोङो रनसायदोंमोन आरो बे हाबाफारिया दिनै फैयै जों दिनै मावफुंनो हाबाय जों बिराद गोजोननाय मोनदों गोसो आरो गोरबोनिफ्राय दा बे लेखायैनो जोङो नैबे पानेरि आरो कुसुबिल ओनसोलनि नैबे मोनसे भुकुलिकान्दा होननाय गामि मोनसेयाव जोङो 6 जनसोनो जोङो जायफोरा बिराद जोंनि क्राइटेरिया ओरैबायदि जाहैबाय जायफोरा अबस्थाया बिराद गाज्रि अबस्थाया गाज्रिनि गेजेरावबो बिराद गाज्रि से हमनानै ला सोरबा सासे माने एबान्डन जायखौ जों गारनानै दोनजानाय से हमनानै लाथ'बाय आं सोरबा लेंग्रा लेंग्रि सोरबाबा बिधुबा हमनानै लाबाय आरो ओमफ्राय इक'नमिकेलि कन्डिशना बिराद गाज्रिथार आरो ससिय' इक'नमिक कन्डिशना आरो दा बे बुस्थुखौ क्राइटेरियाखौ जोङो नायनानै जों सायख'नानै कमियाव 50 जननोल' जों होनो हागोन दा बेखौ नायोब्लाथ' हमनानै ला मोनसे गामियाव मेरला बेबायदि माने गोरिब गुन्द्रा थायो माने जायफोरा जेनेब्ला गुदुं गांसे गस्ला बायनो हायै कम्बल गांसे बायनो हायै बे मेरला दङ खिन्थु जोंनि थांखिया आरो बेबो नंजोबालाय जोंथ' बयनोबो होजोबनो हाया जायफोरा एकदमसे फिसाजो दङमोन दा बिसोरो फिसालाफोरदो थाला हमनानै ला बिमाया थाला बा बिफाया थाला हमनानै ला जेनेबा फिसाला दङमोन सोरबायाबा जेनेबा गोजानाव थांबाय बा सोरबायाबा गोमालांबाय हारसिं जानानै दङ जों बेबायदि माने माखासे बेफोरबायदि 50 जनसो जोङो मानसिखौ जों थांखिनानै जोंनि उदालगुरि जिल्लानि माखासे जायगायाव स्पेसियेलि दा जोङो खालिंदुवारनि समस्तिनि सिङाव जों नैबे खामानिखौ जोङो दिनै मावफुंनो हाबाय बेयाव जोङो कमियाव जोङो खालिंदुवार हिसाबै जोङो टार्गेट खालायदो कमियाव जों बेयाव 40 जनसो जों होनो हायो नामा ओमफ्राय बिनि उनाव जों रौतायाव एसे जों होगोन रौतायावबो जोङो गाबोन समफोरनि गेजेराव जों रौतायाव होगोन आरो दा जोंनि गुबै थांखिया बेल' जे जोङो जोङो बयबो मानसि माहारि हिसाबै सासे मानसिया गुबुन सासे मानसिखौ नांगौ समाव मदद होलायनायानो गुबै मोनसे आंनि खावलायनाय आरो बेनो जोंनि मोन्थोर नोंथाङाबो थाखा फैसा आरजिनो हाबाय माने इसोरनि अननायाव गोग्गो देहा लाबाय गोग्गो मोनसे नों खामानि मावनो हादो थाखा फैसा नों आरजिदो इसोरनि नामाव माबा मोनसे नों होबाय आरो सोरनोबा सुबुं अनसायनायनि नामाव गरसे गरनै गारबाय आं बेखौ आं लुबैयो आरो दिनैनि दिनाव जेनेबा ओरैबायदि अबस्था गैथारै मानसि दङ रावबो नायसनथारा आरो बिसोर बियाबो दा बेखायनो माने दायथ'आ जों गावबा गावनि दायथ' आरो बियो गावबा गाव मोनसे जोङो दायथ' लालायनानै जों जुदि गावनि गामियाव बा गावनि साखाथिनि गामियाव जों जुदि एसे जुदि जोङो मानसिया मानसिजों जों सिबिलायोबा मदद होलायोब्ला आं बिराद मोजां मोनो आरो बेखौनो खालायनांगौ होननानै आङो खावलायहरगोन आरो स्पेसियेलि माने आं नैबे 10 जन सेंग्राफोरनि दायथ'खौ बा लिडारशिपखौ आं बिथांमोनजों रायज्लायनानै आंनो लानाय जादोंमोन आं बयखौबो खावलायबाय जे गोजां बोथोर जों बयबो एसे फैसा खांलायनो नामा जोंथ' बयबो गरसे गरनैखौथ' जों खामायो थ' गरसे गरनैखौनो जोङो जेनेबा जमा खालामनानै
मोजां जों कम्बल एकदम दामि होनो हायाब्लाबो एटलिस्ट ओरैबायदि जोमजायैबो नङा जों जायखौ जों होदो आरो मोजां मोनसे क्वालिटिनिनो जों होदो आरो माने दा बेखायनो माने जोङो 10 जनसो 11 जन सेंग्राया जों लोगो नांनानै जों बे खामानिखौ जोङो मावदो आरो बे खामानिखौ जों आगोलनिफ्रायनो जों मावबोबाय थादो आगोलावबो आंनि नाजानायाव माखासे लोगोफोरखौ लाफानानै माखासे जायगायाव जोङो दाउबो रानना होखांबाय जोङो थिंबो जों रानना होखांबाय दैबाना जानाय समाव जोङो रेसनबो जों होखांदों कर'ना जानाय समावबो जोङो माबा होदो जोङो बेबायदिनो रेसन होदो दा बे ससेल' होननाय बुस्थुआ समाज सिबिनाय होननाय बुस्थुआ ना बे गोसोदो फैनांगोन आरो गोसोदो फैनानै आरो गावनि इसोरखौ फोथायनांगोन आरो इसोरखौ बिखायाव लानानै नों सिबिनांगोन आरो माने ससियेल वर्कारा बुंबानो ओरैनो जायाथ' गावनि गोसोदो आरो इसोरखौ फोथायनानै मानिनानै जोङो मावनो हानांगोन आरो ओमफ्राय ससियेल वर्कआव मोननै मोनथामसो बुस्थुआ जोङो नोजोर होनांगोन दा ससियेल वर्कआव माखासे समाव बिराद इमोसनेल जों जाफ्लाङो आरो बिराद सेन्टिमेन्टबो जों जाफ्लाङो से हमनानै ला दिनै जोङो बेबायदि मानसिया जोबनो गैयै जों जायफोरनो जों होबाय थादो हाजार जन दङ लाख जोना दङ जोंनि दा जेनेबा टंला पानेरि जोंनि खालिंदरावनो जों नायबाय दा बिनि गेजेरावथ' जों बयनोबो होनो हाया दा जोङो बिनिखायनो माखासे समाव सोरबा मोनैफोरा हयथ' दुखु मोनगोन माखासेफोरा जेनेबा मोनजानो लुबैयोमोन खिन्थु जों होनो हाया जोंबो गावनि बाजेटआवसो जों थांनो गोनां जायो दा बेखायनो माने ससियेल वर्कआव जोङो इमोसनेल कन्ट्रला बिराद गोनांथार आरो कनफिडेन्सियेलिटि जोङो बिराद लाखिनो गोनां जाहैयो ओमफ्राय जों बारा सेन्टिमेन्टेल जों जायोब्ला ससियेल वर्क जों मावनो हाया दा गाबोन समफोरो जेनेबा जायफोरा जेनेबा जोंनिफ्राय मोनबाय बिसोरथ' जोंखौ बिराद मोजां मोनगोन जोंखौ बरायगोन बा बजबनानै लागोन नाथाय जायफोरा सेम टु सेम कन्डिसनाव दङ बिथांमोननो जों जायनो होनो हानाय नङा बिथांमोना एसेब्लाबोथ' जोंखौ माने दुखु मोनगोन दा बै समाव सासे ससियेल वर्कारा प्रफेसनेलि जों बेखौ इमोसनेल मेनेजमेन्टखौ जों रोंनांगोन ओमफ्राय बिनि उनाव कनफिडेन्सियेलिटिखौ माबोरै मेनेज खालायनांगोन जों बेखौ रोंनांगोन आरो दा ससियेल वर्कआव माने मोनसे ब्लाव अर जोंनानै गोमोरनाय बेबायदि जानाङा बे कन्टिनिउ जानांगौ आरो दा जोबथारनायाव आंनि बुंनो गोनाङा बेल' जे आं खावलायहरगोन नैबे गोजां बोथोराव जोंनि गोबांथार जोंहा जेनेबा जायफोरा एसे हानाय अबस्थायाव दङ अननानै गावबा गावनि गामियाव बा गामि खाथियाव नोंथांमोना बेबायदि जुदि सुबुं मोनोब्ला मदद होजायो आरो मदद होनो थाखाय आं गुरै खावलायहरगोन दिनै जोङो थाबायनानै जिखिनि जों मोनबाय जोंनि गोसोखौ बियो दाङो माने बे माने हार्टखौ टाच खालायो माने जे बिथांमोननो मदद नांगौ आरो बिथांमोननो जों बायदि मानसिया नों बायदि मानसिया जुदि मदद होआब्ला सोरथो आरो मदद होनो बिसोरथ' बिनाबो लाया आंनि मेसेजआ बेल' जों जायफोरा जेनेबा एसे मोजां अबस्थायाव दङ थाखायै फैसायै देहा मोदोमै एसे जोङो समाज सिबिनायखौ जों एसे माने माबा आंनिबा कन्टिनिउ खालायनांगौ आरो बेखौ कुनु माने बेलेग महर होनाङा दाथ' जों होनाया कुनु बेयाव राजनितिकनि जेबो खोथा गैया कुनु संगठन आफादनि कुनु खोथा गैया जों उदालगुरिनि टंलानि पारनि जोङो 11 जनसो जोङो सेंग्राफोरा लाइमोनफ्रा जों गावनो जों लोगो जानानै जों गावनो जों फैसा खांनानै एसे जोङो थुब्रायनानै जोङो बायनानै जों होदो आंनि मेसेजआ बेल' आरो जों फै जों बयबो मानसिखौनो जों सिबिनांगौ आरो मदद होलायनांगौ आरो आंनि खावलायनाया बेनो आरो आंनि प्रेयारा बेनो जे जों मदद होलायनांगौ थेंक इउ स' माच